खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। मोन 22 समस्तियाव कंग्रेसनि टिकेटनि बेसेना 1 कौटिनिफ्राय 10 कौटिसिम जागोन, बुंदों हिमन्त। गोदानै लुजानाय शहीद स्मारकखौ गिबि मन्थ्रिया बेखेवबाय। लामा जाब्रबथायाव बिमानि जिउ खहा, फिसाजोआ गोब्राब जोखोम। हाग्रा बिफाननि जेयाव 7 सुरां सिखारि। बखाखादाव सिमेन्ट ट्राकआ हाखराव गब्रायदों। सिलचराव 2 कौटिसो बेसेननि गुबुन हादोरारि सिगारेट जब्द। बनसुआ खावनै जायाखै, बुंदों सुरज बसुमतारी। दानिया फैदो आबुं रादाबाव। 2022 बिधान सभा बिसायख'थिनि सिगां कंग्रेस दोलोआव टिकेटखौ लानानै गोदान दान्थे-बिदान्थे सोमजिदों। मंगलबारखालि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरां बिजोंनि सिगाङाव मोनसे बेफ्रुसार बानबुंथि होनाया बे दान्थे-बिदान्थेखौ गोख्रोंसिन खालामदों। गिबि मन्थ्रिया दाबि खालामनाय बायदिब्ला कंग्रेसनि मोन 22 बियाबाव टिकेटनि बेसेना 1 कौटिनिफ्राय 10 कौटि रांसिम दाम-दर जागासिनो दं। गुबैयै मियाफोरनि बियाबाव बेनि हार आरो बेसेना गोबां जादों। कंग्रेसनि दालालफोरा 1 कौटिनिबो बांसिन एडभान्स लादों। 14 अक्ट'खालि दिल्लीयाव मोनसे मेल जागोन। बे मेलाव टिकेट दाबिदारफोरखौ मानसि लाना थांनो थाखाय गौरब गगैआ बुंदों। बे अजदफोरनि गेजेरावनो ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय मोनसे फन टेपिंआ कंग्रेसनि इसिङारि एना-एनिखौ रोखासिन जाहोदों। फन टेपखौ मंगलदैनि एमएलए डक्टर परमानन्द राजबंशीया फोसावनाय लोगो लोगो बे जेंनाया रायजोनि राजखान्थियाव मोनसे गिदिर दावराव सोमजिहोदों, जाय फन टेपिंआव माइनरिटि हारिनि जानो हाथाव बिजाथिनो टिकेट होनो थाखाय एडभान्सआव 10 लाख रां दाबि खालामनायखौ रोखायै खोनानो मोनो। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रिनि अजद आरो भाइरेल जानाय फन टेपिंआ कंग्रेस दोलोनि दैदेनगिरिफोरखौ गोब्राब थासारियाव खोख्लैदों। दिनै आसामनाङै मुंख्लं सान एबा शहीद दिवस फालिदों। गुवाहाटी नोगोरमानि बरागावआव रायजो सोरखारा मिरुआरियै मुंख्लं सान फालिदों। बे हाबाफारियावनो रायजो सोरखारा बरागावआव गोदानै लुफुंनाय मुंख्लं खाम्फा एबा शहीद स्मारकखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव मिरुनि केबिनेट मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल, आसाम सोरखारनि मन्थ्रि अतुल बरा, केशव महन्तजों लोगोसे गोबांसा मन्थ्रि, आसुनि दैदेनगिरिफोर बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि बे स्मारक क्षेत्रखौ आसाम आन्दलनाव जिउ बाउनाय मुंख्लंफोर आरो जोहोलावफोरनि गोसोखांथियाव बानायनाय जादों। स्मारक क्षेत्रखौ बेखेवनायनि सिगां मंगलबारखालि बेलासियाव आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि खुंनाय जादोंमोन। बेनि उनाव नागारा नाम, भगवत फरायनाय आरो दिहा नामनि हाबाफारि जायो। मख'नो गोनांदि आसाम सोरखारा 100 कौटि रांनि बाजेटजों बरागावआव बानायदों स्मारक क्षेत्र। गासै 112 बिघा हायाव बानायदों स्मारक क्षेत्रखौ। स्मारक क्षेत्रआव दं आसाम आन्दलननि गासै 860 मुंख्लंफोरनि मुंख्लं खाम्फा। 55 फुट गोजौ मुंख्लं खाम्फायाव लिरनाय जादों गासै मुंख्लंफोरनि मुं। लोगोसे स्मारक क्षेत्रआव बानायनाय जादों 225 फुट गोजौ टावार। बे टावाराव दं यगानि खथा, आसाम आन्दलननि मोनसे फट' गेलारि, लोगोसे दं आसामनि थागिबि हारिफोरनि गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा आदारफोर। शहीद क्षेत्रनि कम्पाउन्डआव साइकेल ट्रेकिं, मोनसे सुइमिं पुलजों लोगोसे लेजार लाइट श'नि राहा खालामनाय जादों। नगावआव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय, हा रोगानाय ट्राकआ 2 बिमा-फिसाखौ हुख्रेमदों। बे जाब्रबथायाव बिमाया जिउ गोमायो आरो फिसाजोआ गोब्राब जोखोम जायो। नगावनि मल्लापाटियाव दिनै बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया जादों। रिपर्ट बादिब्ला बिमा-फिसाया स्कुटिजों थांबाय थानाय समावनो बे गिख्रंथाव जाब्रबथायाव मोगा-मोगि जायो, जेराव बिमाया जिउ गोमायो आरो फिसाजोआ गोब्राब जखम जायो। जाब्रबथायाव जिउ गोमानाय आइजोखौ बेबेजियानि मृदुला साइकिया होननानै सिनायथिदों। बबेखानि जायगानि सुबुंफोरा फिसाजोखौ गोब्राब हालोदाव बोखांनानै साखाथिनि देहा फाहामसालियाव दैथायहरो। ओरैहाय बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो हयबारगाव पुलिसआ जाथायसालियाव थांनानै नायबिजिरनो जागायहैयो। बिश्वनाथ जिल्लानि फलाकाटा बिलोआव 7 सुरां सिखारि हमनो हादों। फलाकाटा बिलोआव दाउ सिखारि खालामनो फैनाय सिखारिफोरखौ हमदों हाग्रा बिफाना। रिपर्ट बादिब्ला फलाकाटा बिलोआव सिखारिफोरा हाग्रानि दाउफोरखौ हमनो जे सानायनि खौरां मोननानै बिश्वनाथ जिल्ला हाग्रा बिफाननि बेन्दोङाव थानाय बिश्वनाथ घाट रेन्ज आरो क्राइम इनभेस्टिगेशन रेन्जआ अपारेशन खालामना 7 सिखारिफोरखौ हमनो हायो। हाग्रा बिफाना हमनो हानाय सिखारिफोरखौ फारियै साइफुल इस्लाम, आनवार हुसेन, थामसार आली, आबुल हुसेन आरो फुकिर आली होननानै सिनायथि होदों। मख'नो गोनांदि हाग्रा बिफाननि अपारेशनाव मैहुर खालामग्राफोरनि हान्जानिफ्राय कटन पिगमी ग्रिज' मुंनि मोननो थाङै हाग्रानि दाउ, गांसे ना हमग्रा जे, 2 मबाइल फन,
गंसे टर्चलाइट आरो गांनै गुफुर गाबनि बेगखौ बोखांनो हायो। हाग्रा बिफाना मिथिहोनाय बादिब्ला गोथाङै बोखांनो हानाय मोननो थाङि दाउआ आफगानिस्ताननि फैनाय मासे गिदिंथिंग्रा दाउ। गलाघाट जिल्लानि बखाघाटआव मंगलबार हर गेजेर समाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सानै सुबुंनि जिउ खहा जायो। मिथिनो हानाय बादिब्ला नगावनिफ्राय जरहाट फारसे सिमेन्ट लाना थांनाय AS03BC3451 नम्बरनि गंसे ट्राकआ सामलायनो हास्लाबैनि जाहोनाव बखाघाट लटाबारिनि रयेल आवासनि खाथियाव लामा सेरनि हाखराव गब्रायहैदोंमोन। बे हरखाब जाब्रबथायजों गारिनि स्टीरिंआ गोबारै ड्राइभारनाव नांनायाव बियो जायगायावनो जिउ गोमायो आरो सिमेन्टनि गिलिर बस्ताफोरजों होसिनजानायनि जाहोनाव हेन्डीमेनआबो जायगायावनो जिउ गोमायो। जाथायनि खौरां मोननाय लोगो लोगोनो बखाघाट पुलिस आरो हरखाब रैखाथि हान्जाया जाथायसालियाव नुजाथिहैदोंमोन। जेसिबिनि हेफाजाबै गोब्राब नाजानायनि उनाव ड्राइभार आरो हेन्डीमेन सानैनि सह'खौ बोखांनो हायो। जाब्रबथायाव जिउ गोमानाय सानैबो सुबुंफोरखौ नगाव जिल्ला दब'खा ओनसोलनि थागिबि होनदोंमोनब्लाबो बिसोरनि थार सिनायथिखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोनाखै। आसाम राइफल्स आरो काछार पुलिसआ संगालि खौरांनि गेजेरजों अपारेशन खालामनायाव गासै 2 कौटि बेसेननि गुबुन हादरारि सिगारेट जब्द खालामो। मिथिनो हानाय बादिब्ला रैखाथि हान्जाया तारापुर ओनसोलाव 3060 पेकेट स्मागलिं खालामनाय सिगारेटजों लोगोसे सिमेन्टखौ जब्द खालामनाय सिखाव फालांगिरिनि मोनसे गिदिर नेटवर्कखौ फोजोबस्रांना होयो। बे फालांगियाव हमजानाय सानै दायनिगिरिफोरखौ काछार इस्लामाबादनि हानान हुसेन बरनहुइया आरो बाकानि इस्लामुद्दिन लास्कार होननानै सिनायथिदों। लोगोसेनो बे मुवाफोरखौ रोगानो थाखाय बाहायनाय गंसे गारिखौबो सिज खालामफायो। बे समाव जब्द खालामनाय गासैबो मुवा बेसादफोर आरो हमजानाय सुबुंफोरखौ आयेनारि राहाजों बिजिरनो थाखाय काछार पुलिसनि आखायाव गथायना हरनाय जायो। बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियन सुंद'यै बनसुआ बावैसो हाइ भल्टेज ड्रामा जानायनि उनाव मोनसेनि उनाव मोनसे खेंफोरथि होनायफोरा सोराङाव फैगासिनो दं। मख'नो गोनांदि बनसुआव इसिङारि दाङाबाजि जानानै दैदेनगिरिफोरा गावजों गाव आफादनिफ्राय एरख'लायनायनि उनाव बनसुआ खावनै बाहागोआव गावस्राबाय नामा होननानै सरासनस्रा रायजो राजाफोरनि गेजेराव सोंथि सिखांदों। बेनि गेजेरावनो बनसुआ गावस्रायाखै, बनसुआ मोनसेयैनो दं होननानै खौरांगिरि मेल खुंना दाबि खालामदों तामुलपुर जिल्ला बनसुनि गाहाय नेहाथारि सुरज बसुमतारिया। बबेखानि बनजित मनजिल बसुमतारिया बनसुनि संबिजिरखौ गाव लिरना गावनो फालिनो हायाखै। बनजित मनजिल बसुमतारि आरो नबज्योति स्वर्गियारिया गावसोरखौ दाबो बनसुनि आफादगिरि बिबानाव दं आरो गावखौनो बनसु सानना लाबाय थानाया अख्रां सायाव खासेव बिदै नागिरनाय बायदि जादों। जों बनसु हिसाबै आफादगिरि ब्रिटेन इस्लारि, गाहाय नेहाथारि सानसुमा बसुमतारि मोनखौसो बनसुनि दैदेनगिरि सानना लायो होननानै सुरज बसुमतारिया बुंदों। बबेखानि बनजित मनजिल बसुमतारि आरो नबज्योति स्वर्गियारि मोनखौ बनसुनि गायसनगिरि हिसाबै मान होयोमोन, नाथाय बिथांमोनहा गावसोरनि 3 बोसोरनि मावस'माव बबेयाव मा हाबाफारि लादों, बहा मा मावदों बेनि हिसाब खिथाबखौ फाइलाव जेबो लिरना दोननाय गैया। बे समाव बनजित मनजिल बसुमतारि आरो नबज्योति स्वर्गियारि मोना बनसुनि दैदेनगिरि नंलिया। बे समाव ब्रिटेन इस्लारि आरो सानसुमा बसुमतारिया बनसुनि दैदेनगिरि होननानै रोखायै फोरमायदों तामुलपुर जिल्ला बनसुनि गाहाय नेहाथारि सुरज बसुमतारिया। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।